एक्चुअलि जोङो आसाम राइडार्स मिट भलिउम 4 खौ एबार बड'लेण्डआव खुंनाया मार्च 7 and 8 आव हाबाफारि लादों आरो बाहाय प्रग्रामा जोंना ओरैबायदि आरो जों बेहाय बेसिकेलि जोङो एडभेन्सार स्पर्ट्सखौ जों इनक्लुड खालामदों बाहाय जाहाथे जोङो बड'लेण्ड पेराग्लाइडिंखौबो प्रमट खालामनो हायो आरो जाहाथे बेहाय एडभेन्सार स्पर्ट्स होननाय लोगो लोगो जोंना जेनेबा हाइकिं थाबाय पेराग्लाइडिं थाबाय आरो जोंना डार्ट ट्रेक दङ डार्ट ट्रेक बानायनायबो दङ जोंना बेफोर बुस्थुखौ जों प्रमट खालामो आरो प्लास जोंना बाहाय जोंनि कालचार जेखिनि बर'फोरनि कालचार दं बा बड'लेण्ड रिजनाव मा मा जाथि दं जों मारै एकता जानानै थायो जों मारै खौसेथि जानानै दं बेफोरखौ जों दा एक्सपज खालामगोन आरो बाहाय प्रमट खालामगोन जों बाहाय बर' दं गार' मोसानाय दं राजबंसिनि मोसानाय दं एसामिसनि मोसानाय दं नेपालिनि मोसानाय दं दा बिसोरखौ जोङो बाहाय देखायनानै बेखौनो जों दिन्थिनो लुगैदों जे बड'लेण्डआव रियेलि जों दा सान्थियावनो दङ माने जों एसे एनैयाथ' जाबाय थाखायो बेखौ गाव गावसो कन्ट्रल खालामलायनांगौ खिन्थु जों राइडार्स हिसाबै जोंनिबो दायथ' बे जों बड'लेण्डखौ प्रमट खालामनाया ओरैनो साबेसे बाहागो लादों बबे बबे जायगायाव दा ओरैनो रेजिस्टार्ड मेम्बार्सआ जोंना 357 दङ ओमफ्राय दा नोंथांमोनाबो नुगासिनो लाइन फैगासिनो दहायबो नुबोलांबाय नोंसोर लाइन फैगासिनो राइडार्सफ्रा मथा मथि जोङो 400 क्रस खालामगोन बायदि आरो राइडार्सफ्रा बाहाय एन्टायर नर्थ इस्टनि दं ओमफ्राय दिल्लीनि दङ दिल्लीनिफ्राय 3 फैनानै दङ ओमफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय 11 जनसो दङ ओमफ्राय सिक्किमाथ' जोंनिनो जाहैबाय नर्थ इस्ट पार्ट ओमफ्राय दा भुटाननिफ्रायबो बुरजाथार दङ ओमफ्राय नेपालनिफ्रायबो दङ आरो बाहाय